गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे मुगैथाव आरो सोंखारिथाव जाथाय जादों। भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्म 62 बोसोर बैसोनि सुबुङा 8 थाखोआव फरायनाय सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोदों होननानै खौरां मोननाय जादों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि बिजिनी टाउननि वार्ड नं 1 काबुली बागाननि थागिबि ब्रज कुमार ब्रह्म 62 बोसोर बैसोनिया नखरनिनो फिसौ सोमोन्दोनि 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ ड्रेस बायना होनो होननानै गामिनिफ्राय टाउन फारसे लानानै फैदोंमोन। जाथाय सोराङाव फैनायनि उनाव बिजिनी पुलिसा दायनिगिरि बिब' ब्रज कुमार ब्रह्मखौ खायो। हिन्जावसानि नखरा जाथायनि सायाव अजद सिखारनाय ब्रज कुमार ब्रह्मखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। उदालगुरि जिल्लायाव हाग्रानि मैदेर गोथै सह' मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि कालिदुवार हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय भुटिया संग साहा बागाननि 5 नं सेक्सनाव मासे हाग्रानि मैदेर गोथै सह' मोननाय जादों। 10 बोसोरसो बैसोनि बे मैदेरा जाग्रा आदार नागिरनानै कालिदुवार हाग्रानिफ्राय भारत भुटान सिमना ओनसोलाव आदार नागिरनानै ओंखारबोदोंमोन होनना सन्देह खालामनाय जायो। थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा जाथाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बोसोरावनो उदालगुरिनि गुबुन गुबुन जायगाफोराव सा 11निबो बांसिन हाग्रानि मैदेरफोरा जिउ गोमानो गोनां जादों। फारसेथिं मानसि मैदेर दाङाबाजिजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव सा 15निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। जाय ओनसोलाव हाग्रानि जिब जुनारफोरनि रैखाथि आरो थाग्रा खुलि खहा जानायनि सायाव बांबोनायनि जिंगाखौ दिन्थिदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बोरला गावग्राफोरा नेशनेल इन्टार इउनिभार्सिटिनि टुर्नामेन्टआव सिलभार मान आवग्रिनो हादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हौवाफोरनि बोरला गावग्रा हानजाया 24 निफ्राय 31 अक्ट'बरसिम गुरु काशी मुलुग सोलोंसालि तलवंडी साब बदिन्टा वाडियाव खुंजानाय दुलाराय भारत इन्टार मुलुगसोलोंसालि बोरला गावनाय बादायलायनायाव 2025 इन्डियान राउन्ड टीम बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानानै बे ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। बे टुर्नामेन्टआव भारतनि जौसिन मुलुगसोलोंसालि बोरला गावग्राफोरा बाहागो लादोंमोन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दिन्थिफुंनाया बड'लेण्ड ओनसोलाव गेलेनाय बिथिङाव जौगाबोनाय साबसिन दिन्थिफुंनायनि फोरमान महरै गसंबोदोंमोन। सिलभार मेडेल देरहानाय हानजा रितुमुनि स्वर्गयारी, लाबाजित बर', सन्जय बर' आरो फुंखा काकलेरि बिथांमोनानो मोननो हादोंमोन आरो कच काम्पा बसुमतारिनि गोख्रों दैदेननायाव रानार आप जानो हादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिखालदङा मिलि जुलि क्लाबनि बानजायनायाव थांनाय 27 सेप्तेम्बरनिफ्राय खुंजानाय प्राइज मानि जोलुर गेलेनाय बादायलायनायनि नैथि सेमिफाइनाल गेलेनाय बादायलायनाया दिलादङा मेडिकेल गेलेग्रा फोथाराव फैगौ नभेम्बर दाननि 2 खालाराव खुंफुंजागोन होननानै मिथिना मोन्दों। नैथि सेमिफाइनाल गेलेनाया राइन'स स्पर्टस क्लाब आरो बिरसा मुन्डा मानास क्लाबनि गेजेराव खुंफुंजागोन होनना मिथिना मोन्दों। मैया बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट उदालगुरि जिल्ला आफादजों खुंजानाय गिदिर देरहासारनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथा बाहागो लायो। जिउनां दिन्थिफुंनाय गोख्रों सुबुं थुबुर आरो गोसो गुदुं बाहागो लानाया थारैनो जोंनि सुबुंफोरनि खौसेथि आरो हारिमुआरि सानथौनि दिन्थि होननानै बुङो बिथा। बेफोरबायदि हाबाफारिफ्रा जोंनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामो, लाइमोन रोंगौथिफोरखौ थुलुंगा होयो आरो ओनसोलनि जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावनो थाखाय जोंखौ थुलुंगा होयो होननानैबो बुङो बिथाङा। बे फोरबोखौ गोसोखांथाव खालामनायनि थाखाय गासै महरगिरि आरो सामलायगिरि आरो हेफाजाबगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरो होनना बुङो। लोगोसेनो जों मोनसे गोख्रों बिटिसिनि फारसे दावगालांगासिनो दं होननानैबो बुङो बिथाङा। बिजिनी दखरा एबसुवार थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि फोथाय फुन्जि आफादनि बानजायनायाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि मंखरसालि पस्लाबारियाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि रुफाथि मायथाइ 25थि मुंख्लं सान फालिनायखौ 30 आरो 31 अक्ट'बर 2025 साननैनि ओंथिगोनां हाबाफारिजों खुंफुंलाङो। बे हाबाफारिनिनो नैथि साननि हाबाफारि गेवलां मेलखौ सामलायो आफादगिरि ललित बसुमतारि बिथाङा गायालासि महरै बाहागो लायो। एबसुनि लोगो आफादगिरि मुर्शिद खोरोमदाव औवारि बिथाङा गेवलां मेलावनो मेल बेखेवनायजों लोगोसे थुलुंगानि थान्दैनि बिसम्बिखौ बेखेवनो हायो। चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडिअ' नार्जारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लायो। चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि मुस्रि सुरज नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि मुस्रि बिलास ब्रह्म आरो रांगिरि मुस्रि सन्तोष बसुमतारि, आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बारग' एम.सि.एल.ए. धनन्जय बसुमतारि, बिजिनी जिल्ला इउ.पि.पि.एल.नि आफादगिरि फनेन बर', बिजिनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दिलीप ब्रह्म, थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि अनजालि प्रमिला मुसाहारिजों लोगोसे नखरनि सोद्रोमा, बिजिनी जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि सरमाचरन ब्रह्म, गाहाय नेहाथारि सुनय गयारि, बिजिनी जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि सनिराम ब्रह्म, बिजिनी आरो बर' बाजार ओनसोलनि सानसुमै फोरोंगिरि, फरायसा आरो रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लानानै खौरां मोननाय जादों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।